खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं ब्रिटेननि प्राइम मिनिस्टार बरिस जनसन आरो पाकिस्ताननि काउन्टारपार्ट शेहबाज शरीफ बिथांमोनहा थांनाय समबारखालि पाकिस्तानआव बिजनेसनि थाखाय ब्रिटिश कनभय दोफैनाय आरो पाकिस्तानखौ ब्रिटेननि गेजेराव फालांगि गोहोखौ गोरानिफ्राय गोरासिन खालामनाय आरो रासिया इउक्रेन दावहानि जेंनानि सायाव सावरायलायदोंमोन होनना वार निउजआव फोरमायदों। नैथियाव दं आसामाव सासे केथलिक मिशननि फरायसुलि फतिमा बेवाया इउनिफर्मजों लोगोसे हाइजाब ड्रेसखौ फरायसालियाव गानहोयैखौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन। बे केसआ मैयासिम सोलिदोंमोन आरो बे केसआ 9 बोसोर जाबायमोन मानोना बे केसखौ 2013 आवनो होदोंमोन होनना निउज 18 रादाबाव फोरमायदों आरो बिथांजोखौ थामहिनबा मंगलबारनिफ्राय इउनिफर्मजों लोगोसे हाइजाबखौ गानफानो हासिगोन होनना खर्टआ बिथोन होबाय होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं चाइनानि नोगोर सांहाइआव दान मोननै गोलाव सम कभिड-19 नि थाखाय लकडाउन सोलिनानै दङमोन, नाथाय बे लकडाउनखौ दिनै बुधबारनिफ्राय खुलिसिगोन होनना वार निउजआव फोरमायदों। मख'जाथावदि बे नोगोराव सिगांनि बादिनो सोलोंथाइ फसंथान, शपिं मल गासैबो खुला जागोनब्लाबो जिम आरो सिनेमा हलफोरखौ खुलिथ'नाय जानाय नङा होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं काजलगावआव मैया दुलाराय सावथाल फरायसा आफादनि एसटि दाबि लानानै धरना हाबाफारि लायो। मख'जाथावदि आसाम हादोरसा नाङै थांनानै थानाय सावथाल हारिखौ साह जनगोष्ठी एबा हारिजों गोरोबहोनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथांखि लानायखौ गनायनानै लानो हायाखै। आदिबासि हारिनि गुबुन आफादफोरा मैया काजलगाव महकुमानि सिङाव थानाय सावथाल फरायसा आफादा काजलगाव अल सावथाल आफादनि बानजायनायाव सुन्दारिनिफ्राय काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'सिम होस्रिखावनाय धरना लानाय जादोंमोन होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दं नाग्रिजुलि कस्तुरबा बालिका बिद्यालयाव गुण'त्सव खुंफुंनायाव बबेनिफ्रायबा रामदेवनि सानै मानसि लाबोनाय जाग्रा मिस्थि लादु जानानै सा 15 फरायसा आरो सासे गाहाय फोरोंगिरि अनिता नायकआबो गोबां जेंनायाव गोग्लैनांदों आरो बिसोर दा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना रादाबाव फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबा दा बेखिनियावनोमोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआवबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।